हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि अल नटिफिकेशनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैयो लोगोफोर। लोगोफोर, दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै। एक्चुअली लोगोफोर, दिनै आं मोनसे बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों दि बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोसो गैयामोन। गिबियावनो भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय दे लोगोफोर। दानिया फैदो दे लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरनि सायाव एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि स्टारिंफोरानो जाहैबाय अभिमानु आरो राधिका दे लोगोफोर। आरो नोंथांमोनहा बे अफिसियेल मिउजिक भिडिअआव गुबै फावखौ खालामनाय नुनो मोनबावदों बिजय, राजु, दिने, गोम्बोर, विष्णु, मनुमति, सोरजि, कनिका, बेवला आरो लब। एक्चुअली लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन एन्ड कनसेप्टखौ सोर खालामदों होनोब्ला बिजयआ खालामदों दे लोगोफोर। लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि सिंगारफोरानो जादों रिमाल दैमारि आरो पुर्णिमा। नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।